जोंहा बर' फरायसाफोरनि थाखाय दिनैसिमबो आबुं डिक्शनारि गैया। जों बिनि थाखाय थांनाय दाननिफ्राय खामानि मावबाय थादों आरो बे डिक्शनारिया जोंहा जागोन बर'आ सिगाङाव थागोन, बिनिफ्राय इंलिश थागोन, बिनिफ्राय एसामिस थागोन, बिनिफ्राय हिन्दी थागोन। 4 रावारि मोनसे डिक्शनारि बर' थुनलाइ आफादा बानायगासिनो दङ आरो बे डिक्शनारिया फुल प्लेजेड डिक्शनारि जागोन। जेसेबां बर' सोदोब दङ बे बर' सोदोबनिफ्राय इंलिशनिबो मोनगोन, हिन्दीयावबो मोनगोन, असमियावबो मोनगोन। बेनि खामानि मावगासिनो दङ। बर' थुनलाइ आफादा जोंनि जारिमिननि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। जों जारिमिन बानायनो थाखाय थांगासिनो दङ। जों मोनसे कमिटि दाखाबाय। बे कमिटियाबो बावैनो खामानि मावगोन। जोंहा नेपालावबो जोंनि बर'नि मानसिफोर दङ। नेपालनि बर'फोरजों बर' थुनलाइ आफादा मोजां सोमोन्दो दंखायो। बेखौ जोङो आगोलाव एसे गोमादोंमोन, बेखौ जों लाबोफिनदों। नेपालनि बर'फ्रा जोंखौ जां होननानै बुङो। बिसोरनि रावा एसे आलादा, नाथाय जों बिसोरखौ नागारनो हाया। नेपालनि बर'फ्रा बर'फोरखौ मेसे होननानै बुङो। बिथांमोनखौ जों लानानै जों खामानि मावो। बिथांमोना दाउब'खौ जाथ्रासि होननानै बुङो। जों बे सोदोबखौ जों लानानै फैगोन। नेपालनि बर'फ्राबो जोंनि बर'नि मोनसे अंग, मोनसे बाहागो। जों बेबायदि गासै खामानिखौ मावगोन। सोनाब बंगनि, पश्चिम बंगनि बर' फिसाखौ लानानै जों खामानि मावगोन। जों मावबाय थागोन। जोंनि मेघालयआव थानाय बर'फोरखौ लानानै जों खामानि मावगोन। जोंनि बुहुमाव थानाय बर'फोरखौ लानानै जों खामानि मावगोन। जोंनो नांगौ राजखान्थिगिरिफोरनि मदद, जोंनि मेलेमजिबिफोरनि मदद, जोंनि माहारि आफादफोरनि मदद, जोंनि अनजालु फरायसा फरायसुलिफोरनि मदद, जोंनि स्कलार, जोंनि डक्टरेट थानाय जायफोर गेदेमा सुबुंफोर दङ बिथांमोननि जोंनो मदद नांगोन। गासैखौबो बे समाव आङो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनो लुबैदों। जोंनि बे सालबारि फरायसालिमाया आंखौ गाहाय आलासि महरै बहाय लेंहरबाय आरो आलासि बानायनानै बिबुंथि होनो खाबु होबाय। जोबोद मोजां नांदों। बोथोरा बिराद गुदुं, आं दहायनो बुंखादों। जोङो बोथोरखौ फेजेनबाय। बोथोरा जेनगोन ना जों जेनगोन होनदोंमोन ना, बोथोरखौनो जों फेजेनबाय। जों बहाय जबाय थादों, जों खोनासंबाय थादों। আমার সম্মানীয় সাংবাদিক বন্ধুসকল ইয়াত আছে, তেওঁলোকলৈ মই শ্ৰদ্ধা মই যাচিছো। जोंनि गेजेराव बेसेबां बे फरायसालिमानि जोंहा गोरायुंजों लोगोसे जोंनि मानिजाथाव आलासि बिथांमोन दङ, फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि दङ, जोंनि बिबुंगोरा बिथांमोन दङ, जोंनि बहाय जिरायनाय गासैबो अनजालि फरायसा फरायसुलिफोर गोसो सिंनि अननायखौ बावहरदों। देहाखौ जोथोन ला दै। 1 नम्बर देहाखौ जोथोन ला। देहा थाबासो गासैबो थिग। जेब्ला नोङो देहा थिग नङा, नोङो बेमारि जागोन, नों माबोरैहाय नों गोसो होनो हागोन फरायनायाव ना? देहाखौ थिग लाखिनो दिनैनि दिनाव जानाय लोंनायखौ बिराद साबधान। फास्ट फुडखौ बारा जानो नाङा दै। नोंसोरथ' बिराद फास्ट फुड जायोना, चाउमिन, मम', जायखौ साबसिन नांगोन बेखौनो जानो बारा होबाय। आंखौ गाज्रि मोननो नाङा दै। खिन्थु नोंसिनि देहानि थाखायबो मोजां नङा। देहाखौ मोजां लाखि। नोंनि न'आव थानाय संफारि फिथाइखौ जा, नोंनि न'आव थानाय मोदोमफुल गोमोनखौ जा, नोंनि न'आव थानाय आनारसखौ जा, नोंनि गामियाव मोननाय जाम गोसोमखौ जा, जामखौ गुफुरखौ जा। बेबायदि साबसिन फिथाइ नोङो जेरावबो मोननाय नङा। थालिरखौ जा, मिथिबाय? बेफोर फास्ट फुडखौ बारा जालाबायना गोसोआव लाखि। मोजां देहा थाब्लासो साननाय हनाय मोजां जायो, फरायनोबो हागोन। आइ आफाखौ खामायनो मदद खालाम। मालाबा नोंखौ आइ आफाया थिननो हागौ, आइयै आंनि फिसा हिनजाव खामानिखौ मावनानै हो, आंनि फिसाला खामानि मावनानै हो। नों मावनानै हो हानायखिनिखौ। हायिखौथ' नों मावनाङा, मिथिबाय? नोंनि देहाबो थिग थागोन। जायफ्रा गेलेनाय दङ गेलेनायखौ थिग लाखि। आथिखालनि बड'लेण्ड सरकारा गेलेनायाव बिराद गोसो होदों, मिथिबाय? आं दिनै बुंगोन जोंनि आथिखालनि बिटिआरनि चिफ गभर्नर बिथाङा बिराद मिजिं गोनां, बिराद सिमां गोनां सुबुं, मिथिबाय? फरायसाखौ लानानै बिथाङा सिन्था खालामदों, फरायसालिखौ लानानै बिथाङा सिन्था खालामदों, गासैबो बिथिङाव फोरोंगिरिखौ लानानै बिथाङा सिन्था खालामदों।
बिथांबायदि सुबुं थानायाव जोङो सुबुं सम्पद जोङो बानायनो हायोब्ला साबसिन गोबां बान्था बिथाङा होदों जायफ्रा न'खराव जानो गैया बिसोरखौ दिनै दिल्लीयाव थिनहरदों IIT कोचिं IAS कोचिं IPS कोचिं जोंनि ACS कोचिं मा होआखै मिथिबाय फोरोंगिरिफोरखौ दिनै गुबुन गुबुन हादरनि जायगायाव थिनहरदों जाहाथे बिथांमोना बेवहाय मोजां गियान लानानै जोंनो होफैयो बेफोर गासैबो खामानिखौ दिनै जोङो मावदों फरायसाफ्रा मोजाङै फरायनांगौ जायो आरो जोंहा प्रिन्सिपाल साहाबा मोनसे खोथा बुंदों जोंनि आसामनि मन्त्रि जोंनि आमाय नङा होमबा बयनिबो आमाय मा होआखै देलाय नोंसोरना फ्रि लेखा फ्रि मा होआखै देलाय जों गोदो जेबो मोनामोन दा नोंसोर खालि जानांगौ आरो फरायनांगौ माइरंबो होबावदों मा होआखै स्कुल बेग होदों स्कुल ड्रेस होदों गासिबो होजोबबाय जोंना जाबाय गोसोआव बोलो थानांगौ जों फरायनांगौ बयनिसिमबो आफा इसोरनि खाथियाव आरज गाबला इसोरखौ सिबिदों इसोरखौ सिबि नोङो जेखि धोरोमनि जाया माने नोङो बाथौआनो जा नों ख्रिस्टानानो जा नोङो सोरबा इस्लामानो जा আমি যদি ঈশ্বর বিশ্বাস করে নিজ নিজ ঈশ্বর বিশ্বাস করো আল্লাহই হোক হ্যাঁ যিশুই হোক আমার বাথৌই হোক जाय मानसिया इसोरखौ खनसे मुं लागोन फुं समाव गोजोन मोनो न'खराव खैफोद आफोद फैया दै बयनिसिमबो अननाय सिनायनायखौ बावहरनानै खुलुमबाय आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों